दिनै जों उदालगुरि उदालगुरि समस्तिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्त बिथांमोननो चेक होनाय जाबाय आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्यमन्त्रि साहित्य फान्ड बिनिफ्राय होनाय जादों साफा MLA नो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव बिनिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों दिनै 70 जन होनाय जादों दरखास्त'कारिथ' बहुत दंमोन गासैनोबो होजोबनो हाया बेनिखायनो जिखिनिखौ जों हादोंखिनिखौ होबाय आरो जोंहा बेबायदिनो BTC सरकारनिफ्रायबो केन्सार बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं आरो बे स्किमाव बे केन्सार बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे MCLA नो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5,000 करि होयो थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इटिमेट होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा बेखौ जों होजोब्बाय अनसुंथाइ बिखान्थिनि खेत्रआव मालाबा सोरबा एसे खम सोरबा एसे बारा मोनो खारन माबाखौ नायनानै सिटुवेसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो आरो दिनै जिखिनि होदों केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000 सोरबा 20,000 मोनदों आरो बे फिसाब्लाबो 5,000 करि होनाय जादों आरो बेनिफ्राय जों बेबायदिनो होदों थोजासेथ' जों होनो हाया जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों गर्जन मोसाहारिया खुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङा बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ कर्नाटकनि जितु इलेक्सननि रिजाल्ट बेयो जिहेतु कर्नाटकआव BJPनि सासन गैखायामोन दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन बहुद पलिसि खालामनानै बहुद माबा खालामनानै मावगोन षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामनानै BJPआ सरकार दादों बेनिखायनो दा बेनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन बेनिखायनो हयथ' BJPखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोनो दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया टाइम सिटुवेसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्सुवेलि ग्रास रुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जाना दं बेखौ जों बुंस'नो हाया बेनिखायनो कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन बेनि खुनु ग्यारेन्टि गैया बेखौ समासो दिखायगोन नायनोसै समा माबायदि जायो खारन कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वर्कारफोरनि गेजेराव जों बेबायदि मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मावगोन बेबायदि बारहावाखौबो नुवाखै आरो कंग्रेस साइडनि जायफोर लिडारफोरनि जितु कारिश्मा देरहानायनि जितु मा किलिं इनस्टिंक्ट लिडार हिसाबै पार्टि हिसाबै बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कंग्रेसनि देरहासिगोन बे बेसेबां बास्तब जागोन बेखौ समासो देखायो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।